खुलुमबाय स्टुडिअ दं आंखिलिकां ब्रह्म समाज सिबियारि मिलन मोसाहारिनि मोनसे बाख्नायजाथाव हाबा अदालगुरि सहराव फंबाय रुंसारि अनजालु मोसाहारिनि मुङै लुफुंजानाय गेट बेखेवना होदों मिलन मोसाहारिया गुबुन समाव गुबुन महर लानानै समाजजों नांथाबनानै खामानि मावबोबाय थानाय समाज सिबियारि अदालगुरि जिल्ला नाङै बयजोंबो मिथिजानाय मिलन मोसाहारिया गावनि रुंसारि जानाय फंबाय अनजालु मोसाहारिनि मुङै लुफुंजानाय गेट बेखेवना होदों अदालगुरि सहरनि बिखायाव थानाय दुर्गा मण्डपनि लांगोनायाव समाज सिबियारि मिलन मोसाहारिया गावनि राङारि खरसा खालामनानै फंबाय रुंसारि अनजालु मोसाहारिनि मुङै गोदानै हाबग्रा गेट लुफुंजानायखौ दिनैनि सानाव बिमा दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै समायना गेटखौ गावनि आखाइजोंनो बेखेवना होयो मख'नो गोनांदि समाज सिबियारि मिलन मोसाहारिया बे गोदानै लुफुंजानाय गेटखौ बेखेवनानै होनानै रायजो राजाफोरनि बायदि बिथिङाव उन जानानै थानाय थावनिफ्राव नायगिदिंहैनायजों लोगोसे जा हायो गावनि फारसेनिफ्राय लुफुंना होनाय जागोन होननानै बुंथियो दिनै मोजां मोनसे परिबेक माने दुर्गा फुजानि थाखाय गिबियावनो आं आसामनि आरो बिटिआर बासिनि रायजो राजाफोरनिफ्राय आं दुर्गा फुजानि शुभेच्छा जासिदों आरो आं दिनै उदालगुरि रायजोआव मोनसे बिराद गिदिर अभाब दंमोन बे अभाबानो जादों माने मन्दिरा जाबाय खिन्थु गेट गैयामोन बेयाव मोसौ हाबफैयो मोजां मोनसे परिबेक गैयामोन बिथांमोनहा दिनै 80 बोसोरसो जाबाय फुजा होनाया तथापि बिथांमोनहा मावनो हायाखैमोन बे मावनायनि जाहोना हायैनि थाखायनो आंखौ बिथांमोना थांनाय बोसोराव बेयाव फुजा खालामनो फैनायाव बिथांमोना आंखौ खावलायनायलाय आङो फंबायनि नामाव गेटखौ दान होगोन होनना बुंदोंमोन बेयाव होगोन होननानै बुंनानै लोगो आङो बिथांमोननि सायाव खोथा होखादों नेक्स्ट बोसोर जिथु दुर्गा फुजा बेयावनो आं अपेन खालामनो हागोन नोंथांमोना जेबो सिन्था खालामना होनना बुंदों जेरै खोथा होदों ओरैनो आङो दिनैनि दिनावनो आं फुजानि दिनाव बिथांमोनखौ दिनै गेटखौ बेखेवनानै होबाय आरो मोजां मोनसे बेयाव सावगारि नुजाबाय उदालगुरियाव बयबो बेयाव मोनसे सोब जातियानो बेयाव फुजा खालामफैयो बर' सावथाल हारसा नेपालि दानि जोंनि उदालगुरियाव बिभिन्न मानि जाति जनगोष्ठी जमा जानानै थानानै रायजो जानाय मानसि बिथांमोना मोनसे बेयाव रायजोहा हिसाबै दुर्गा फाथियो बे फाथिनायखायनो दिनै बिथांमोनहा दिनै जिखिनि अभाब बेखौ मिथिनानै बिथांमोननि खावलायनायखौ आं दिनै नाजावनानै बिथांमोननो दिनै आंनो दिहुननानै दिनै बेखेवनानै आं बिथांमोननो गथायबाय आरो दुर्गा फुजानि दिनाव आङो दुर्गा मातानिफ्राय आङो मोनसेल' आशीर्बाद बिदों जोंनि जायगायाव असान्ति जानाङा सान्ति लाबोनांगौ आरो जोङो खौसेथि थानानै जोङो रायजो जालायनांगोन बेनो आङो उदालगुरिखौ आरो जोङो जेरैखि जाया जोंनि मानसिफ्रा सान्तियाव लाखिनानै जोङो दावगालांनांगोन बेनो आङो दुर्गा मानिफ्राय आं आशीर्बाद लानानै दिनै रायजो राजानिफ्राय दिनै फुजानि दिनाव आं बेखिनिखौनो बुंनो सार गामि बेनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बहुद माने गिर्जायानो होन मन्दिरानो होन दिनैसिम जों जौगानो हायाखै बेखौ नुनानै दिनै रायजोफ्रा आंखौ बबावबा गिर्जाफ्राव खावलायो बबावबा मन्दिरनिफ्राय खावलायो बेखौ नुनानै आंबो थांनानै आं जि आंनिफ्राय खामायनाय धोन बेनिफ्रायनो आं एसेबां हायो एसेबां आं फोसाबनो थाखाय आङो धोरोमनि बेलायावनो होन फरायनायनि बेलायावनो होन सोरबा दुखिया एकदम बेमार आजारनि बेलायावनो होन आं बिथांमोनखौ आंनिफ्रायनो आङो एसे सहाय खालामदों आंना उद्देश्यआ बेनो जोंनि जायगायाव जोङो बिदि धोरोमनि जायगायाव जों दासिमबो एसेबां बोसोर जोंनि आखायाव सरकार फैबाय थेवबो बेबायदि जेनेबा धोरोमनि बेलायाव बिसोर मन्दिरफ्रा गिर्जाफ्रा बिदि थानांलामोन बेखौ नुनानै दुखु नाङो आरो दुखु नांनानै दिनै रायजोफ्राबो दुखु मोननानै आंनिफ्राय खावलायनायखाय आं एसे एनै सहाय खालामदों आरो जेबो गैया बेनो जोंनि जायगानि जिखुनु अनुस्थानफ्रानो जौगानांगौ बेनो थांखिया आरो बेमार आजारफोरखौबो हायोब्ला आंल' नङा आंबायदि जिखिनि फालांगिरिफोर बिथांमोनाबो जुदि सहाय होनो हायोब्ला निस्सय जोंनि जायगायाव बेफोरबायदिया लासै खमायलांगोन होननानै सानो ना बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला
वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।